हेलो लोगोफोर खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय लोगोसे नोंथांमोना चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय हायोब्ला बेल आइकनखौ थुना लाबानो जाबाय जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअ नोंथाङा नुयो। स' लोगोफोर थांनाय मोनायाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो हारिमु नेहाथारि मुस्रिमा कनिका बर' बिथांजोआ हरखाबै लामानि जाब्रबथायाव रुंसारि जालांबाय। जोबोद दुखुनि बाथ्रा। बिथांमोननि जुलिया थांनाय नभेम्बर दाननि 23 खालार खालि जादोंमोन। स' जोबोद दुखु गोनां बाथ्रा। बिथांमोना गोदानै जुलि जादोंमोन आरो दिनै आलासि गोदान जानो थांनो ना मानो बाजार खालामहैदोंमोन जाहैबाय। बे समावनो फैबाय थानाय समाव गंसे गारिया बिथांमोननि गारिखौ सौख्रांनानै बिथाङा हरखाबै जिउ गोमालांबाय। स' जोबोद दुखु गोनां बाथ्रा। बिथांमोन बायदि सासे हारिनि गोख्रों मावथि आरो बर' समाजखौ सिबिनो हानाय गेदेरमा सुबुंफोरा रुंसारि जायोबा जोंहा जोबोद दुखु थायो लोगोफोर। मा बुंबावनो आरो लोगोफोर, बुंनो राव गैयि बायदि जाबाय। स' जोबोद दुखु मोनदों आङो दिनै बे जाथायखौ खोनानानै। बिथांमोननि जुलि जानायाबो 20 दिनसोल' जाबायमोन। बे समावनो बिथांमोनहा हरखाबै लामानि जाब्रबथायजों गावस्रालायनांगौ जाबाय। स' बेबायदिबाथाय जोबोद साननो गोनां आरो जोबोद दुखु थायो। मानो होनबा बिथांमोना गोदानैसो जुलि जादोंमोन नालाय, बेनिखायनो बिथांमोना दा गोबां दुखु मोनबाय। बेनिखायनो बिथांमोननि सायाव आङो जोबोद दुखु मोनबाय। स' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालाम लोगोफोर। लोगोसे उननि भिडिअआव लोगो मोनफिनगोन लोगोफोर। बाय बाय।